गिबियावनो जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि सोरगोआरि जिउ सोलेरनि अराय आलो गोजोननि थाखाय आङो बे समाव आर'ज गाबदों। बिथांनि सोरगोआरि जिउमाया सोरगोआव अराय आलो गोजोनै थाथों। बिथांनि न'खरनिसिम आंनि गोथौ अननाय आरो सिबिनायखौ आं फोरमायहरदों। दिनै 25 बोसोर जाबाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि जि थैनाय सान फालिबोनाया आरो बे गोलाव समाव बर' माहारिनिफ्राय लोगोसे जोंजों रायजो जानाय गोबां माहारिनि गेजेरनिफ्राय उदखारि हाबाफारिफोरखौ गैया खालामनो थाखाय एबसुआ गोबां खामानि मावबोदों। बर' हारिनि माखासे आफादफ्रा जयै गोबां खामानि मावबोदों। दा नैबे समाव आङो बेखौनो हास्थायगोन जे बर' हारियाव 100% गोजोना फैनांगौ, 100% सान्थिया फैनांगौ, स्टेबिलिटिया फैनांगौ, अब्ला जों दावगालांनो हागोन। आरो बर' माहारिनिफ्राय फैगौ 100 बोसोरनि थाखाय जाहाथे रावबो सेंग्राफ्रा लाइमोनफ्रा हाथियार दैया, जोङो सोलोंथायाव गोसो होयो, रांखान्थियाव गोसो होयो, समाज फोसाबनायाव गोसो होयो, साइन्स एन्ड टेक्न'लजियाव गोसो होयो। आङो बेखौनो खावलायगोन। मानोना दिनैनि मुलुगनि समाजा जोबोद जौगाबाय आरो बे जौगानायनि गुबै जाहोना सोलोंथाइ आरो रांखान्थि बेफोरनि गेजेरजोंसो जौगानो हादों। दा नंखायनो नैबे समाव जों बयबो फरायसाफ्रा जोङो गोख्रोङै फरायनांगो। जोंनि लाइमोनफ्रा जोंनि समाजनि जों बयबो गोख्रोङै हाबा मावनांगो आरो माहारिखौ जौगानायाव अराय सम मदद खालामनांगो। आं बेखौनो हास्थायो। सार उदखारिफोरखौ फोजोबनायनि राहा लायो, खिन्थु बेराफारसेथिं नायोबा जोंना समाजाबो सांग्रां जानांगोन। मानोना दिनै जोङो बयबो सांग्रांब्ला जोंनि माहारिनिफ्राय सोरबा सासे लाइमोनखौ खावना लांनानै बेबायदि खालामनो हानाय नङा। सासे सानैखौ जानो हागोन, खिन्थु बारा बुरजा खालामनो हानाय नङा। दा बेनिखायनो जों समाज हिसाबै गोख्रों आरो सांग्रां जानांगोन। अब्ला जों बेफोर जेंनानिफ्राय रैखाथि मोननो हागोन। आरो बेराफारसेथिं सरकारि भाबे किसुमान खामानि मावनांगोन। दा आसामाव गोदान सरकार फैनायनि उनाव बायदिसिना ड्राग्स बेबायदि ट्राफिकिं खालामग्राफोरखौ हमनाय साजा होनाय बेफोरो सोलिबाय। आरो जोंबो बड'लेण्ड सरकारा मैया थांखि लादों जे जोंनि ओनसोलाव जिफोरो जुवा होनाय मेला सेलाफ्राव जुवा बायदिसिना होनायफोरखौ जों बेन खालामबाय मैयानि इसि मिटिङाव। आरो फैगौ समाव सोरबाफोर जुदि फुजा कमिटिफ्रा जुवा होयोबा बिसोरो फुजा खुंनो पारमिसन मोननाय नङा। दा बिनि थाखायनो जोङो मोनसे स्ट्रिक्ट जानांगोन आरो अराय सम जोङो बे एन्टि ससियेल जिफोर खामानिनिफ्राय गोजानाव थानांगोन। मा होनदों? आङो बेस्ट अफ लाक होदों। बा जोंनि जायफोर लाइमोनफ्रा मेट्रिक आनजाद होदों बिथांमोना मोजाङैनो मोजां पास जाथों आरो इयुनाव साफा गोग्गो आरो गोख्रों साक्सेसफुल नोगोरारि जानो हाथों। आं बेनि थाखाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों। गिबियावनो बिथांनि मुसुखाखौ गायसननाय जागोन। बेनि उनाव बिनि जि सामलाय आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों सावरायनानै बे पार्कखौ डेभेलप खालामनाय जागोन। दिनै उदखारि बेरेखा सान एन्टि टेररिज्म डे 25 बोसोर बेयो दिनै सिलभार जुबिलि जाफैनायनि बोसोर जाफैबाय। कभिड महामारि बा कर'नानि प्रट'कलखौ मानिनानै जोङो खोब थेलेबलेबै हाबाफारिखौ खुंदों। आरो बेयाव गुबैयै जोहोलाव सोमब्ला बसुमतारीया जि थासारिनि थाखाय बिथाङा जिउ नागारनो गोनां जाबाय बा मुंख्लं जानो गोनां जाबाय। आरो बेखायनो जोङो समाजाव उदखारिनि जि हाबाफारि बा जायखिजाया उदखारिनि जिखिनि हाबाफारिनि हेंथायै जों गसंथाबोदों आरो समाजखौ गोजोन आरो सान्थिनि समाज गणतान्त्रिक मोनसे समाज हिसाबै गायसननो थाखाय जोङो जेब्लाबो हाबा मावबोदों दुलाराय बर' फरायसा आफादा। दा बेखायनो जों सानो जे सोमावसारनाया माहारिनि थाखाय सोमावसारदों। हाथियार लानानै सोमावसारनाय, गणतान्त्रिक सोमावसारनाय आरो मोनसे माहारिजों गुबुन माहारिनि गेजेराव बेयाव गोबां कमिउनेल राइट्सबो जालांबाय। दा बे गोलाव समनि सोमावसारनायाव सरकारखौ जोङो मानिहोनो हादों, सरकारखौ जोङो खोनासंहोनो हादों आरो बेजों हारिया लाबबो जादों, हारिया मुलाम्फा जादों आरो जोङो जोंनि अधिकार आरो जोंनि मोन्थायखौ जों मोननो हादों। नाथाय गुबुन फारसेथिं जोंनि गेजेराव गोरोन्थि सानलायनाय, एना एनि जालायनाय बे थासारिफोरा फैनायनि थाखाय जोङो हारि नाङैनो माखासे खहाबो जों जालांदों। दा बे गासैबो बाथ्राफोरखौ दिनै गैया खालामनानै दिनै सान्थि जों गायसननो हाबाय। सुक्ति जोङो 2020-27 जानुवारियाव जोङो गोजोन गोरोबथा जों मोननो हाबाय। आरो बिनि उनाव दिनै जोङो बर' हारियाव जि सान्थिनि मोनसे बानि जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि जि आदर्श आरो सानस्रि बेखौ जोङो गायसननो थाखाय जों हाबा मावदों। उदखारिनि ओंथिया मोनसेल' दिगजों नङा। दिनै समाजाव माखासे बेआइनि हाबाफारि जाबाय थादों। उन्दै गथ'फोरखौ ट्राफिकिं खालामनाय, लांखारनाय, बिसोरखौ माने गाज्रि हाबायाव बाहायनाय, ड्राग्सनि दिनै आसामाव अभियान सालायबाय थादों। बे ड्राग्सनि अभियाननि गेजेरजों
आसाम नाङै जेरैबायदि समाजखौ धंस खालामनायनि मोनसे थासारिखौ जों नुदों दिनै जोङो गासिखौबो नुबाय आरो बेयाव आसाम सरकारनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जिखिनि इनिसिएटिभ लादों बे जोबोद बाख्नायथाव गुबुन फारसेथिङै उन्दै उन्दै गथ'फोर बा आइजोफोरनि सायाव जि हिंसा डमेस्टिक जि भायलेन्स एबिउस खालामनाय रेप आरो मार्डार खालामनाय बेबो मोनसे हिंसा बा उदखारिनि मोनसे दिग होननानै जों सानो दा बेखायनो समाजखौ बेबायदि हाबाफारिनिफ्राय गैया खालामनानै बा उदां खालामनानै बर' हारिखौ गोजोन मोनसे बड'लेण्ड बा गोजोननि बर' मोनसे ओनसोल हिसाबै गायसननो थाखाय जों जेब्लाबो हाबा मावगोन आरो आङो सानो जे दिनै NLFB फैफिनबाय बिथांमोना गोबां बाथ्राफोरखौ लानानै दिनै दुखु मोनदोंमोन बा सुक्तिखौ थाब मावफुंजानो लुबैदोंमोन आरो दिनै बिथांमोना एबसुनि खावलायनाय साहित्य सभानि खावलायनाय आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार BTRनि चिफ बिथांमोननि खावलायनायखौ सनमान होनानै दिनै बिथांमोना फैबाय आरो उनाव जोङो बिथांमोना जिखिनि दाबि लाखिदों जेलाव थानाय जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ दिहुननांगौ केसआ उइथड्रल जानांगौ रिहेबिलिटेसन जानांगौ बिथांमोननि सायाव जि अफिसारफोरनि सिगांनि अफिसारफोरनि जि टर्चार बे टर्चारफोरखौ जोङो दिनै बिथांमोननिफ्राय मिथिनो हादों आरो बेखौ बिथांमोना जिखिनि लाखिदों बेखौ मावफुंनायनि थाखाय जोङो जेब्लाबो हेफाजाब होगोन मैया मोनाबिलियाव जोंनिसिम खौरां सफैदों जे दादगिरिनि हाथिसाराव 42 जन सिक्किमाव जाय गथ' उन्दैफोरा ट्राफिकिं जादोंमोन बिथांमोननि गार्जेनखौ चिफ मिनिस्टारा लोगो हमनो फैगोन क'क्राझाराव गथ'फोरजों सावरायगोन आरो बिनि सिगां जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि बे समाधिस्थलियाव बिथांखौ श्रद्धान्जलि होनो बिबार बावनो थाखाय बिथाङा बाहागो लागोन होननानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लागोन होननानै जोंनिसिम मेसेज सफैदों आरो जों बिथांखौ बरायदों आरो जों सानो जे आसाम सरकार BTR सरकार भारत सरकारा उदखारिनि हेंथायै जिखिनि हाबा मावबोदों दुलाराय बर' फरायसा आफादा जिखिनि हाबा मावदों जोङो समाजाव जायखिजाया उदखारि खामानिखौ जों गैया खालामनानै समाजखौ उदां खालामनो हागोन आरो गोजोननि सान्थिनि गायसननो हागोन सोलोंथाइ राव थुनलाइ हारिमु रांखान्थि दिगाव जों समाजखौ हारिखौ जों जौगाहोनो हागोन जों बेखौनो मिजिंथियो आरो बिनि थाखाय जोङो जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि आदर्श आरो नितिखौ लानानै जों हाबा मावगोन गोजोन स्कुलनि इभालुएसननि गेजेरजों जिखिनि रिजाल्ट फैगोन बे रिजाल्टआ मोजाङानो जागोन आरो रावबो जाहाथे डिप्राइभ जाया डिसक्रिमिनेसन जाया बिनि थाखाय जोङो नोजोर लाखिगोन सोरबा जुदि फरायसा फरायसुलिया बे इभालुएसनखौ लानानै जुदि गोजोननाय गैयाबा नेक्स्ट एग्जाम जिरायनो हागोन आरो सोरहाबा मायबा उसुबिदा थायोबा बेयाव रिड्रेसेल मोनसे कमिटि बानायनाय जादों बे मार्क्सआ बयनिबो थाखाय एक्सेप्टेबल जागोन साख्रि बाख्रि गासैयावबो एक्सेप्ट माने स्कुलाव टेटनि गेजेरजों फोरोंगिरिनि साख्रि मावनाय आरो प्रफेसारनि साख्रि मावनाय बिनि थाखाय स्पेसियेल मोनसे एग्जाम जागोन होननानै बुंदों आरो बे प्रयजनबासो जागोन नङाबा बे माने जायाबो जानो हायो बेखौ उननि समावसो डिसिसन लागोन गोजोन्थों